हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो क्लास लानो नागिरदों क्लास 8नि MIL नि चेप्टार 3 आरो बेयाव एन फ्रांकनि डायरि बे एन फ्रांकनि डायरिनि सायाव लागोन जायफ्रा फरायसा नङा बिथांमोना गुबुननो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बैसोर फरायसाफ्रा मोनहैयो आरो जायफ्रा आंनि स्टुडेन्ट बिथांमोना नायबानो जाबाय बेनिफ्राय दङ बियो गोबां रावावनो राव सोलायजादों इंराजि हिन्दी एसामिस गासैयावबो दङ दा बर'आव क्लास 8आव दङ गुबुन गुबुन क्लासाव गुबुन गुबुन दङ दा बेयाव एन फ्रांकनि डायरिखौ लिरदों बा राव सोलायदों बर'आव बिरुफा गिरि बसुमतारी बिथाङा नोंथांमोना नुखादों जायफ्रा फरायसा बिजाबावबो लानानै लाफा बेनिफ्राय गासैखौबो क्लास लानायखौ खोनासंलां दा बाहाय दङ फारि फारियै बिनि एन फ्रांकनि डायरिनि सायाव बाथ्राफोर दाहाफोर सिखांदों एबा जायफोर लिरनाय दङ बिनि सायावनो बे फराखौ दानाय जादों आरो मानो दानाय जादों बेखौ जों लासै लासै मिथिलांगोन दा एन फ्रांकआ सासे हिन्जावसा जाय बिथाङा माने ससेल' बैसो समावनो जिउ गोमालांनांदों दा बिथांनि डायरि बिथांनि लिरनानै दोननाय डायरि एबा सानरेबनि सायावनो बे फराखौ दादों दा एन फ्रांकनि सोमोन्दै मिथिग्रोना लानि एन फ्रांकआ 1929 मायथाइयाव जोनोम मोनदों होनदों बिथांमोनहा बिथांनि न'खरा हलेन्ड हादरावमोन हलेन्डआव दानिया बे हलेन्डआव बिथांनि बिफा अट' फ्रांक बिथांनि बिफा अट' फ्रांक बेनिफ्राय बिहा बिमाबो दंमोन बिब'बो दंमोन दा बिमा आरो बिब'नि मुं बाहाय नोंथांमोन फारियाव गैया नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन बेनिफ्राय दा बे 1929 मायथाइयाव जोनोम मोननाय एन फ्रांकआ सासे हारि बायदि इहुदि हारिनि सिख्लामोन होनदों इहुदि हारिनि सिख्ला बेनिफ्राय ओरैबायदि जादों जे नैथि मुलुग दावहा बे नैथि मुलुग दावहा जानाय समाव जार्मान आरो हलेन्ड बे हलेन्डआव जोबोद गिख्रंथाव थासारि लादोंमोन दा बेवहाय जार्मानाव मोनसे फायखि हानजाफोरा सासन खालामदोंमोन गोहोगोरा हिसाबै बिसोरखौ नाजी हानजा बुङोमोन दा बे नाजी हानजानि दैदेनगिरिया एडल्फ हिटलार बेखौ नोंसोरनि फरायसाफोरनि बिजाबावबो दं आरो स्क्रिनाव नोंसोर नुगोन दा बे एडल्फ हिटलार बिनि जिहेतु सासन खालामनाय बियो ओरैबायदिमोन जे इहुदि मानसिफोरखौनो बियो सैयामोन इहुदि थाखोनि मानसिखौ बियो ओरैबायदि नासयोमोन ओरैबायदि उदखार खालामदोंमोन जे बिनि नासयनाय बिसोरनि नाजी हानजानि उदखाराव इहुदिफ्रा माने जोबस्रांलांबायमोन दा बेखायनो जायफ्रा बिसोरनि ओनसोलाव दं बिसोर खारलांदों गुबुन इउर'पियान हादोरफोराव खारसारजोबनो गोनां जादोंमोन दा बेयावनो एन फ्रांक मोनहाबो सासे इहुदि फोलेरनि न'खर जानायलाय बिसोरबो खारनो गोनां जादों दा बेहाय खारनाया नाथाय बिफायाल' खारदों दानिया बिसोरनि उदखारखौ गिनानैनो बिफाया खारलांबाय बिनिफ्राय एन फ्रांक बिब' आरो बिमा बिसोरो मोनसे फालांगि न'आव बिसोरो थाखोमानो खाबु मोन्दोंमोन होनदों नाथाय थाखोमायै बेसे दिन थाखोमानो थानो हानो बेखायनो बिसोरो बिसोरनि थानो हानाय गोहोआ जोबलांनानै लासै लासै उखैनानै सावस्रि गैयै माने देहायारि जेंना जानानै बिसोरो लासै लासै बिमा बिब' आरो एनाबो थैदों दा बिफायाल' बाहेरायाव खारलांनानै थानायखाय बियो बासायदों दानिया बे जिहेतु गाव एन फ्रांक मोनहा नाजी हानजानि उदखारखौ नुदों दा बे एन फ्रांकआ जेखौ नुदों बेखौ बियो गासैबो बाथ्राफोरखौ मा जाथाय जाखो मा काहानि जाखो मा खस्थ' सैनांखो सोरखौ माबायदि उदखार खालामदों बबेयाव मा खालामदों बेफोर गासैबो दावहानि एबा हिटलारनि एबा नाजी हानजानि उदखारफोरखौ हादराव मा जेंना जादों बेफोरखौ गावसोर मा जेंना जादोंखो बिसोरखौ एन फ्रांकआ लिरनानै दोनजोबदों गावनि डायरियाव दानिया गावनि सानरेबाव लिरनानै दोनजोबदों दा बे लिरनायखौनो दानिया मानो नांगौ बे लिरनायखौ बिथाङा 1942 मायथाइनि 12 जुननिफ्राय जागायजेनदों होनदों नोंसोरनि बिजाबाव दं बे 1942 मायथाइनि 12 जुननिफ्राय बियो लिरजेनदों आरो बिथाङा बे बैसोआव बियो 13 बोसोर बैसो जानानै दंमोन होनदों गथ'आ 13 बोसोर बैसोआव अदेबानि क्लास 8 बा सोरबा 7 सोरबा 9 बेबायदि बैसो नोंसोरनि दानि बिदियाव जानानै लिरदों दानिया बियो एन फ्रांकआ बे लिरनाय हाबाखौ गावनि जिउ जोबजासिम लिरदों अदेबानि 1944 मायथाइनि 1 आगष्टसिम 1942 मायथाइनि 1 आगष्टसिम बियो डायरि लिरनो मोननाय जादों 1942नि 12 जुननिफ्राय 1944नि 1 आगष्टसिम नोंसोरनि बिजाबाव दं आरो बे सोंनायाव मेनसन दं दानिया बियो लिरलांबाय बेखिनि ससे समाव लिरनाय नाथाय डायरियाव रोखायै थालांदों दा बिनि उनावहाय बियो हमना लांजा बिथांमोना थैबाय थैनायनि उनावहाय दानिया गुबै काहानिया फैसिगोन बे मोनसे थांबाय बिनि जिउ खौरां दा बियो
मा खालामदोंमोन। दानिया गुबै काहानिया बे डायरियाव दानिया जासिगोन जे दावहाया जोब्बाय, नैथि मुलुग दावहानि थासारिया जोबनायनि उनावहाय दानिया हलेण्ड सरकारा देरहाबाय। हलेण्ड सरकारा नाजी हानजाखौ फोजोबस्रांनो हाबाय, देरहाबाय। बेखायनो मा जाबाय होनदों, हलेण्ड सरकारा सानसेखालि मोनसे फोसावदों होनदों जे बेयो जाहैबाय 1944 मायथाइनि सानसेखालिनि सम। दा बाहाय लण्डननिफ्राय रेडिअ'नि गेजेरजों फोसावनानै होदों जे जार्मान हादोरनि जिहेतु उदखारि नाजी हानजा, बे नाजी हानजानि उदखारजों दावहानि समाव मा जेंना जादों, मा काहानि जादों, दा बेफोरनि सायाव माखासे फोरमानफोर दङबा बेखौ सरकारनो गथायनो थाखाय बेखौ खावलायनाय जादोंमोन होनदों हलेण्ड सरकारा। माखौ जे बाहाय दङ सोरबा दानि समावथ' गोबां थागौमोन, जेरै जोंनाव ससियेल मिडिया माबा माबि थागौमोन, नाथाय गोदो गैयामोन नालाय, बेखायनो सोरबा जुदि भिडिअ रेकर्ड खालामफ्रांदों नामा बिदि दागौमोन। नाथाय गोदोना बिदि नङामोन नालाय, बेखायनो बाहाय जुनियायै गोदो बेफोर गैयिखाय, इलेक्ट्रनिकनि जुग नङिखाय डायरियाव लिरनानै दोननाय बा सोरबा माबा माबि रेकर्ड लाइजाम लिरनानै दोननाय बा माबा मोनसे सुजुनानै दोननाय, बेफोरबादि बाथ्राफोर मिथिनानै लिरनानै दोननायफोर फोरमान दङ नामा, बेनि सायाव हलेण्ड सरकारा दाबि खालामदोंमोन। दा बे दाबि खालामनायखौ दानिया मा खालामदों होनदों, दानिया बे बाथ्राखौ एन फ्रांकनि बिफा अट' फ्रांकआ हादोराव फैफिनदों गिदिंबोनानै। दा बे समाव बियो फिसाजोनि बे डायरिखौ मोनदों आरो बे डायरिखौ मोननानै बिनि फिसाजोनि बे डायरिखौ बियो सरकारनो गथायबाय। गथायनायनि उनावहायसो मिथिनो मोनबाय जे बै समाव मा काहानि जादोंमोन, बेखौ गासैबो एन फ्रांकआ लिरनानै दोनदों जिहेतु। दा बे एन फ्रांकनि डायरिनिफ्राय हलेण्डनि सरकारा गोबांथार गोनां बाथ्राफोर, गोनांथार गोनां काहानिफोर, बेफोरखौ गासैखौबो दावहायाव जानायखौ मिथिजोब्बाय। दा बेखायनो बिथांनि डायरिया जोबोद फेमास जाबाय, मुंदांखा जाबाय आरो जोबोद गोनां जाबाय। आरो सासे गथ'आदि 13 बोसोर बैसोनि गथ'आदि बेबायदि लिरथुमनानै दोननानै मोनसे हादरनि काहानि, मोनसे बिराद गिदिर दावहानि काहानि जाथाय, बेखौ जे रेकर्ड खालामनानै दोननो हादों, माने लिरनानै दोननो हादों एबा जारिमिन खालामनानै दोननो हादों, बिनि थाखाय बियो जोबोद गिदिर साबायखर बावथाव आरो जोबोद गोग्गाथाव। आरो बेनि थाखायनो बे फराखौ नोंसोरनोबो फरायनो होनाय जादों, जाहाथे नोंसोरबो दानिफ्रायनो डायरि लिरनो सोलोङो आरो नंगुबै काहानि गासैबो जाथायफोरखौ लिरनानै दोनो। दा बेनि थाखाय बेखौ होनाय जादों। दा बिनिफ्रायसो बिनि डायरिया जोबोद मुंदांखा जादों आरो बे मुंदांखायानो दासिम जोंनियाव सोलिगासिनो दं आरो जोंबो फरायनो मोनबाय बिनिफ्रायनो। दानिया बिनि डायरिया मारै फोसावजाखो, डायरिया मानो गोनां जाखो, दा बेबो मोनबाय आरो डायरिखौ सोर लिरा, मारै लिरा, माला लिरा, बेखौबो जों मोनबाय। दानिया बाहाय माखासे गोबां फिसा मिथिनो गोनां बाथ्राफोर दंबावो, जायफोर नोंसिनि कुइसनजों थानो हागौ। बाहाय नोंथांमोना बेखौ नायलांदो। दा बाहाय बिसोर गावनि डायरियाव गोबांथार बाथ्राफोर लिरदों। दा बेखौ जायनि लिरनायनि 20 जुन 1942 मायथाइयावनि 20 जुनाव लिरनायखौ नोंसोरनो बेयाव फरायाव माखासे सोना होदों। दा गोबां लिरनायनि गेजेराव बेबो सानसेनि काहानि। दा बाहाय बियो लिरदोंमोन माबे, गाव जेखौ सानो बेखौनो लिरनानै दोनदों, सोरनिबा थाखाय लिराखैमोन, नाथाय बेनो जोंनि थाखाय जानानै फैदों। दा डायरिया बेनो, बयबो गावनि लाइफ हिस्ट्रिखौ लिरो, जारिमिनखौ लिरगोन। दा बेनो नाथाय जोंनि समाजनि, जोंनि थाखाय जारिमिन जागोन, नांगौ जागोन। दानिया बेयाव बुंदों मोनसे बाथ्रा, जोंनो गोसो होनांगौ बाथ्रा, सुबुंनिफ्राय लेखा बिलाइनि सहायनाय गोहोआ बांसिन होननानै बियो मोनदांदोंमोन होनदों आरो बेखायनो बियो लिरदों। दा खोथाया जाहैबाय माबे, दावहानि समाव जे गावसोरो दुखु खस्थ' सैनांबाय, नाथाय बे दुखु खस्थ' सैनांनाया गावसोरनि जिउआ बेसे गोबाव जोरनो हानो, सैनांनो हानो, माने बेसे गोबाव थानो हाया। दा बेखायनो बिसोरबो थैनानै थांनांदों। नाथाय जुदि लेखा बिलाइयाव एबा जारिमिन हिसाबै जोङो रोखा लिरनानै दोनोबा, बे लेखा बिलाइया मालाबाबो गोमोरनानै थाङा। आरो बे गोमोरनानै थाङिनि थाखायनो, गोबाव जोरनायनि थाखायनो बै 1942 मायथाइनि काहानि एबा जाथायखौ जों दिनैसिम फरायनो मोन्दों। आरो जों दिनै लिरनाया गोबाव जुग थांगोन। दा लिरनानै दोनबासो थागोन। दा बेखायनो लिरनानै दोननाया जोबोद गोनां होनदों। दा बे बाथ्राखौनो नोंसोरनोबो होनाय जादों। मानो होनबा मानसिनि साननाय हनाय, सासे गेदेमा मानसि जेरै महात्मा गान्धी, बिथाङा जुदि बिथांनि सोमोन्दै जुदि जोङो लिरनानै दोनामोनबा, रावबो बिथांखौ गोथां समावल'सो जायफोर लोगो मोनो बेल' मिथिगौमोन। नाथाय दा महात्मा गान्धीनि सोमोन्दै गोबाङानो बिनि खामानि आदर्शफोरखौ लिरनानै दोनबाय, गावबो गोबांथार सानस्रिफोर बिजाब लिरनानै गालांबाय। दा बिनिफ्राय बिथाङा दिनैसिम थैनानै थाङाखै, बेखौ जोङो गोसोखांगासिनो दङ। माने बिनि जोरनाया दासिमबो दङ, मानि थाखाय, लेखा बिलाइनि जोहै एबा लिरनानै दोननायनि थाखाय। नाथाय
बिथांनि फिजिकेल एबा देहाया बै समावनो थैलांबाय। नाथाय जुदि लिरनानै दोनामोनबा बेनो जों बेखौ दासिमबो मिथिनाय नङामोन, रावबो मिथिनाय नङामोन महात्मा गान्धीआ सोर। थिग बिदिनो एन फ्रांकआबो सोर बेखौ जों दासिमबो मिथिनाय नङामोन, सोरमोन एन फ्रांकनि आरो बै समाव हलेण्डआव जानाय काहानिखौबो जों मोनामोन, रावबो मिथियामोन। नाथाय बिथाङा लिरनानै दोननायनि थाखायसो जोङो दिनैसिम मिथिनो मोन्दों। बेखायनो लेखा बिलाइनि जोरनाया गोबाव सम, नाथाय मानसिनि साननाय हनाय, मानसिनि देहाया दान्दिसेल'। दा बेखायनो बेखौ लिरनानै दोननांगोन होनदों। दा बेनिफ्राय आरो बाहाय मोनसे बाथ्रा दंबावो, बियो गावनि न'खराव गावहा बिफा दंमोनबाबो बे खारखोमाबाय, बिब' दंमोन, बेबो बिमा दंमोन, बेनिफ्राय आरो बिसोरबो गावसोरबो जोबोद खस्थ'नि गेजेरजों थाखोमानानै जिउ खुंनांदों। दा बेनि बेलायाव बाहाय बिथाङा नाथाय आरो लाइमोनबो बैसो जाबोनायखाय बियो नाथाय गावखौ हारसिं मोनोमोन, आंगो लोगो गैया, माने गावनि आंगो लोगो गैया, माने गावनि बेखौ हौवा गैया। दा बेखायनो बेहा माखासे फिलिंसफोर दङ, बेखायनो बियो लिरलांदों। दा बाहाय मा लिरदों बियो, गाव सासे सेंग्राखौ बियो गोसो सिंजों मोजां मोनोमोन। दा बिथांखौनो होननानै बुंदों किटि। नाथाय बियो किटिजों माब्लाबाबो रायज्लायफेराखै आरो किटिखौ मालाबाबो लोगो हमफेराखै आरो किटियाबो गावखौ मालाबाबो मिथियाखै होनदों। दा बे बाथ्राया उनथिंजाय साब टाइटेल हिसाबै दङ, माखासे नोंसोरो उल्थां फाल्थां मोननो हागौ, बेखायनो बुंदों। दा बेखौ नाथाय किटिखौ बियो ओरैबायदि मोजां सेंग्रा, मोजां मोनोमोन, मोजां मानसि होननानै बियो जोबोद अनसायोमोन, गावनि आंगो सानोमोन। नाथाय किटिजों बियो माब्लाबाबो रायज्लायनो मोनफेराखै आरो किटियाबो बेखौ मिथियाखै। खालि बियो गावनि डायरियावल' लिरनानै दोनदों बाथ्रा, आरो सोरनि मुं मख'नानै दोनदों, सोर सेंग्रानि, किटिनि मुं मख'नानै दोनदों। दा बेयो मोनसे उनथिंजाय फरायाव दङ। बेनिफ्राय आरोबाव बाहाय माखासे मिथिनो गोनां फिसा फिसा बाथ्रा दंबावो जे गावनि बिबैजों बेहा जोबोद मोजां सोमोन्दो दंमोन होनदों, जाय सासेल' गावनि आंगो लोगोमोन होनदों मोनसे समाव। नाथाय बिबैयाबो सानसेखालि बियो थैनो गोनां जादों। बे थैनो गोनां जानायखाय बिबै थैनायनिफ्रायनो बेबो गावनि बिबैयाबो गोमालांदों होनदों। दा बेबो मोनसे नोंसोरनो मिथिनो गोनां बाथ्रा। दा बेखायनो बाहाय बियो बिबैनि जिहेथु थैनाय एबा गोथै फबनाय जायगा, माने मांखरसालि, दा बे गोथै फबनाय जायगायाव गावनि जोनोम सानाव आरो बियो रंजा बाजायै गावनि बिबैजों गोसो खुसि गोजोन होनो थाखाय बियो आलारि बाथि सावोमोन, माने ममबाथि सावोमोन, ममबाथि सावनानै सिबियोमोन, मान होयोमोन होनदों। दा बे मोनसे बाथ्रा। दा बे बिबैया माला थैया, बेयो 1942 मायथाइनि जानुवारि दिनाव थैदों। बेखायनो बे समाव बार्थडेखौ गाव फालिनो हायाखिसै। बिनि उननि बोसोराव बियो गावनि बिबैनि जिहेथु फबनाय जायगा, बाहाय केन्डेल बा ममबाथि सावनानै माने सिबिदों आरो बार्थडे फालिदों। दा बेफोर बाथ्रा फिसा फिसाया बाहाय दङ। दा बेफोरखौ मेन काहानिया जाहैबाय बिथांनि डायरिया माला लिरा, मानो लिरा, आरो मानि थाखाय गोनां जाखो, बेखौ मिथिबानो जाबाय। आरो बिनि आंगो लोगोआ सोर, बिनि पेरेन्टस, बिफाया सोर, बे दङ। सोंनायावबो बिफानि मुं सोंनाय दं, किटिनि सोमोन्दै सोंनाय दङ। दा बे गावनि किटिया अनजालु, गावनि सासे आंगो लोगो, मोजां मोननाय सेंग्रामोन। दा बेखायनो लास्टआव नोंसोरो अनजालु किटि होननानै लिरनाय नुनो मोननाय जागोन, आरो नोंनि एन होननानै लिरनाय दङ। दा बेल' जेबो नङा, बिनि सासे मोजां मोननाय सेंग्रामोन, नाथाय बिसोर सानैजों मालाबाबो लोगो मोनफेराखैमोन। मानो होनबा अबथिरा ससेयावनो बियो जिउ गोमालांबाय। बेखायनो बेखिनि काहानिया बेयावनो जोबदों आरो। दा बेखायनो बेल', गुबुन जेबो गोरा बाथ्रा गैया। नोंसोरो आरो फराव रिडिं होबाय थाबा बुजिलांगोन माखासे, आरो खोनासंफिन बेखौ, होमबानो बुजिलांगोन। आसा खालामो हमनो हाबाय, गोरलैसो फराया। बेनिफ्राय नायफिनबानो जागोन, बार फरायफिनबाय थाबानो बेयो क्लियार जागोन आरो। दा सोंनाय फिन्नाय नट्स नांगौ जानानै फैगोन, नट्सनि थाखाय बेब'स्था खालामगोन। दा गैथ'वा, उनावहाय मोननायनि राहा जागोन, अदेबानि डिसक्रिपसनाव लिंकआव हाबबा मोननो हागोन। एसेनोसै, गुबुनफोरनो खोन्थाबानो जाबाय। गोजोन्थों।